चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजी गथ'सानि जौगानाय आरो फोरोंखान्थिनि बिथिंनिफ्राय जोङो दिनै 20 MCQ सोंनाय फिननाय लागोन। अब्ला फैदो जों फारि फारि जागायलांसै। We'll switch question and answer part 1. Part 1 खौ जों जागायनोसै। 1 नम्बर कुइसनाव दं गथ'सानि रावनि जौगानाया बबे समाव जायो? अपसन ए आव खुदिया समाव, बि आव गिबि गथ' सम, सि आव उन गथ' सम, डि आव बैसोगोरा सम। बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन बि गिबि गथ' सम। नेक्स्ट कुइसन गथ'सानि सोरजिथाय सक्तिनि जौगानाया बबे समाव जायो? ए आव दं खुदिया समाव, बि आव गथ' सम, सि आव उन गथ' सम, डि आव बैसोगोरा सम। बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन बि गथ' सम। 3 नम्बर कुइसनाव दं एडुकेसन सोदोबा मा रावनिफ्राय सोमजिदों? इंराजि, ग्रीक, लेटिन, फरासि। बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन सि लेटिन। 4 नम्बर कुइसनाव दं फोरोंथायनि गाहाय खान्थिया जाबाय थियारिथिनि खान्थि, बेयाव जाउननि खान्थि, उनसंनायनि खान्थि, गोजौनि गासैबो। बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन डि गोजौनि गासैबो। नेक्स्ट कुइसनाव फैबाय फोरोंथायनि बिथिङाव गाहायनि बबेया थार नङा? फोरोंथाया जाबाय आखु फोसाबनाय खामानि, हरखाबै राहा दिहुननाय, बाहागो लाग्राफोरनि गेजेराव गोरोब सोमोन्दो लाखिनाय, गासैबो जिबआनो समान सोलोंनो हानाय गोहो थायो। कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन ए फोरोंथाया जाबाय आखु फोसाबनाय खामानि। नेक्स्ट कुइसन लाइमोन समा जाबाय हारसिं थानो मोजां मोननाय, दायनां खामानि फारसे गोसो जानाय, बारहुंगा आरो गुथालनि सम, गोजौनि मोनसेबो नङा। कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन सि बारहुंगा आरो गुथालनि सम। नेक्स्ट कुइसन खुदिया जौगानाया गाहायनि बबेनि लोगोआव इसिं सोमोन्दो गैया? गावस्राहोनाय, खौसेयारि खालामनाय, रंजाखांहोनाय, फोरोंथाय। कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन ए गावस्राहोनाय। नेक्स्ट कुइसनाव फैबाय जोंनि जिउनि गिबि 5 बोसोर समखौ बुंनाय जायो। खुदिया सम, बियाव जोनोम गोदान सम, सियाव लाइमोन सम, डियाव उन गथ' सम। बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन ए खुदिया सम। नेक्स्ट कुइसन सोंथि सोंनानै खायसो खालामनाय समा जाबाय खुदिया सम, जोनोम गोदान सम, लाइमोन सम, उन गथ' सम। बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन ए खुदिया सम। नेक्स्ट कुइसन गोदान सोलोंथाइनि फरायफारिया जाबाय फरा बिजाब मिरुथाय, खुदिया मिरुथाय, फोरोंगिरि मिरुथाय, जिउखां राहा मिरुथाय। बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन डि जिउखां राहा मिरुथाय। नेक्स्ट कुइसन दोलोआरि मावखान्थियाव सोलोंसानि गियाननि गोसारथिया अपसन ए आव एखे थायो, बि आव बारायो, सि आव खमायो, डि आव मोनसेबो नङा। बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन बि बारायो। नेक्स्ट कुइसन सोलोंथाइ गोसो बिगियाननि बिफा बुंनाय जायो। ए आव रुसखौ, बि आव मन्टेसरिखौ, सि आव पेस्टालजिखौ, डि आव पेभलभखौ। कारेक्ट एन्सारा जागोन बेना अपसन सि पेस्टालजिखौ। नेक्स्ट कुइसन गाहायनि बबेयो सोलोंथाइनि गोदान दाहार नङा? आबहावा सोलोंथाइ, सुबुं अनजिमा सोलोंथाइ, सोलेरारि सोलोंथाइ, धोरोमारि सोलोंथाइ। बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन डि धोरोमारि सोलोंथाइ। नेक्स्ट कुइसन मिमेसिसनि ओंथिया जाबाय खाना उनसंनाय, गोरोन्थि उनसंनाय, मोजां उनसंनाय, गाव उनसंनाय। बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन ए खाना उनसंनाय। नेक्स्ट कुइसन DLM नि आबुं मुङा जादों अपसन ए आव दं टिचिं लार्निं मेसिन, बि आव दं टिचार लार्नार मेटेरियल, सि आव दं टिचिं लार्निं मेटेरियल, डि आव दं टिचार लार्नार मेडियाम। बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन सि टिचिं लार्निं मेटेरियल। नेक्स्ट कुइसन रिमेडियेल टेस्टिंनि ओंथिया जाबाय सोलोंनायनि फारागखौ गैया खालामनाय, गोदान सानदांथि जगायनाय, फरायसा फरायसुलिखौ बादायथि खालामनाय, गोजौ थाखोसिम दैखांना होनाय। बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन ए सोलोंनायनि फारागखौ गैया खालामनाय। नेक्स्ट कुइसन फर्मेटिभ इभेलुएसनआ फोरमायो गाव फोरोंनायनि उनाव सोलोंसानि आखा-फाखाथिनि सोमोन्थाय, बियाव सिगांनो थि खालामखानाय थांखिफोरनि जाउनखौ सिग्रोमनाय, अपसन सि आव फरायसा फरायसुलिनि दावगानायखौ थि समनि गेजेर गेजेर सोमोन्थाय खालामनाय, डि आव गोजौनि गासैबो। बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर डि गोजौनि गासैबो। नेक्स्ट कुइसन गथ' सासेनि गिबि फोरोंगिरिया जाबाय बिमा, बि आव बिफा, सि आव फोरोंगिरि, डि आव बिदा आरो बिब'। बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन ए बिमा। नेक्स्ट कुइसन बबे समखौ बार्थ पिरियड बुंनाय जायो? जोनोमनिफ्राय 5 बोसोरसिम, जोनोमनिफ्राय 4 बोसोरसिम, जोनोमनिफ्राय 3 बोसोरसिम, जोनोमनिफ्राय 2 बोसोरसिम। बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन सि जोनोमनिफ्राय 3 बोसोरसिम। नेक्स्ट कुइसन बेनि जोबथा कुइसन गथ'खौ माबोरै फोरोंनाया मोजां? सल' बुंनानै, मेथाइ खोनासंनानै, गेलेनायनि गेजेरजों ना राव फोरोंनाय। बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर सि गेलेनायनि गेजेरजों। बेनि जोबथा कुइसनमोन थेंक्स फर वाचिं, लाइक एन्ड साबस्क्राइब खालाम चेनेलखौ आरो पार्ट 2आ थाबैनो फैगासिनो दं। गोजोन्थों।